I would also like to request Sri Pramod Boro to present General Mohit Mahendru, a traditional Bodo Aronai. Now, बिथांखौ खावलायोदि आर्मी जेनेरेल मोहित महेंद्र खौहाय बर'नि ट्रेडिशनल गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन दा बेयावहाय प्रमोद बर' सारा गावनि गोदोनायाव ट्रुप सोनाय भिडिअखौ गोबाङा नुदों बिटिआरनि सीएम बा बिटिआरनि गायखुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बा प्रमोद बर' बिथांखौ बा एनसरा बा सावना क्लियर नङामोन जायनि जाहोनाव बे जादों रायजो राजा नोंथांमोन आरो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेयो जाबाय माखासे टेक्निकल इशू बेयाव सावना बाहेरथिं मोजां किन्तु आगोलथिंजाय गैया खोनायाखै स' जायनि जाहोनाव बे जादों रायजो राजा नोंथांमोन जायबा स्पिकार बे बुंदोंमोन आर्मिनो आर'नाइखौ गाननांगौ होननानै नाथाय बिथाङा गाव हारसिंसो गानना लादों बे भिडिअ गोबां गोसारगासिनो दङ बेनि प्रमोद बर' नों सासे बिटिसिनि सासे दैदेनगिरि जानानै लाजिनो रोङाखै नोंनि आगदा आखि थाग्रा बिथांमोना लाजिनो रोङाखै गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि समाव आं फोरमायो मैयानि थांनाय सानाव ओरैबायदि प्रमोद बर'नि गोरोन्थिखौ दा भिडिअ बानाय दालाबोसै गोरोन्थिया जाखायो मानसि हिसाबै बेबायदिखौ बयबो बुंदों जोंबो मानिदों सासे बर'नि गेदेरमा दैदेनगिरिया गोरोन्थि मावफ्लांदों जोंबो बुजिदों थिगानो गोरोन्थिया जायो जोंबो बुजियो नाथाय आर्मी अफिसारखौ सोर बुजायखो प्रमोद बर'आ गोरोन्थि मावफ्लांबाय सारा जेबो साननांला माबा मोनसे खोनादों माबा मोनसे खालायफ्लांदों आर'नाइ होनायखौ प्रमोद बर'आ गावसो सोना लादों होनना दामथोंसै ब्रा एबारावहाय आंबो आर'नाइ रादाब हरगोन र' आच्छा आर'नाइ रादाब बे बड'लेण्ड रादाब नामा बहतनि एसे बुब्लिनो बहतनि रं माबोरै दामो बाबुफोर होननानै बुंहरगोन बे स्टुडिअ फरायग्राया सासेया बाक्सानि सासे दङ दा फरायसालिनि बेनो हरनानै दामदो नोंसिना गिदिर होनना बुंहरदो र' एसे आर्मी अफिसारखौ सोर बुजायखो जेबो साननांला होननानै प्रमोद बर'नि आगदा आखि प्रमोद बर'आ आर्मी अफिसारखौ मा बुजायफिनखो आंनि गोरोन्थि जाबाय सार आं माबा मोनसे खोनाफ्लांबाय होननानै बुंदोंना बुङाखै बेफोरखौ लाजिनो रोंदोंना रोङाखै आर्मी अफिसारखौ मान सनमान जादों बे बर' जाथिखौ लाजि फोनांदों प्रमोद बर'आ बिटिसिनि सासे सीएम जालायलायनानै बेबायदि सासे मान सनमान जानाया सासे आर्मी अफिसारखौ समग्र जोंनि बर' रायजो राजा लाजिखांदों लाजिनाय मोनदों माथोलाय प्रमोद बर'आ बिएससि पासनो लेखा गोरों मालायखौ ससियेल मिडियायाव डायलग होयो लेखा रोङा हाग्रामा महिलारिया बिपिएफनि नेताफ्रा दैदेनगिरिफ्रा जेबो रोङा लेखा फरा रोङा नोंसिनि इउपिपिएल आरो आबसुनि लेखा गोरोंफ्रालाय मानोथो दिनै बेबायदि जाखो बयबो बुंदों बे भिडिअखौ दालाबैनि सिगां आर्मी अफिसारखौ सोर बुजायखो प्रमोद बर'नि गोरोन्थिखौ जेबो साननांला सारा जेबो गोरोन्थि साननांला सोर बुंखो आर्मी अफिसारखौ सोर बुजायखो बर' हारिनि सासे गेदेरमा दैदेनगिरिया सारखौ अपमान खालायनाय जाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे गेदेरमाया सारखौ लाजि फोनांनाय जाबाय बेफोरखौ जेबो साननांला गोरोन्थि जाबाय बेबायदिखौ आर्मी अफिसारखौ सोर सासेया बुजायहरखो गावनि लाजिनांनायखौ अबेबा समाव सोरबा गावनि लोगोफोरनो खिथागोन सोरबा गेदेरमाफोरनो खिथागोन बे बर' हारिनि थाखाय अपमान नङा नामा बे बर' हारिनि थाखाय अपमान नङा नामा गिबि बेखौ लाजिगोर जायफोर भिडिअ दालाबो बेबायदि बुंग्राफ्रा सिगां इन्डिया आर्मिखौ सोर बुजायखो इन्डिया आर्मिनि खाथियाव थांनानै सोर बुजायखो प्रमोद बर'आ गोरोन्थि मावफ्लांबाय सारा जेबो साननांला सोर बुजायखो बेखौ सिगां बर' गेदेरमा दैदेनगिरिया प्रमोद बर'नि गोरोन्थि जाफ्लांबाय सार होननानै सोर बे इन्डिया आर्मिनि अफिसारनि खाथियाव सोर बुंखो बेखौ दिन्थिगोर अब्लानो जों भिडिअखौ बा आं खालायनाय नंला भलिउमनि माखासे कमप्लेन
सोरबाया होनदों आर'नाइ होग्रानि भुल सोरबाया होनदों मोजाङै स्पष्ट खोनायाखै नाथाय स्पष्ट खोनायाखैबा बे आर्मि अफिसारा बोरै गोदोनाखौ एसे फोलावनानै प्रमद बर'नि खाथियाव थांनायमोन बोरै थांनायमोन नाथाय आर्मि अफिसाराथ' खोनाथारदों खोनानानैसो बे गोदोनाखौ फोलावदों नङा रायजोफोर गावनि खोमाजों खोनानानै गावनि गोदोनाखौ खर'खौ एसे प्रमद बर'नि खाथियाव फोलावहरदोंमोन नाथाय एखे लोगो थानाया मानो खोनायाखै गोरोन्थिया जाबाय जों मानिना लाबाय नाथाय प्रमद बर'नि गोरोन्थिखौ सोर आर्मि अफिसारनि खाथियाव निमाहा बिखो बेखौ जों नुनांगौ बर' हिसाबै बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि गोरोन्थिखौ बुंनो हानाय बयहाबो मोन्थाय दं बिनि थाखायनो जों खावलायो प्रमद बर'नि गोरोन्थिनि थाखाय सोरबा गेदेरमा दैदेनगिरिया आर्मि अफिसारनि खाथियाव रिकुवेस्ट खालायनाय दं नामा दङबा आं निमाहा बियो